रास पुर्णिमा मेलानि स्टेज खानाय रायजोफोर नोंथांमोनहा नायदो नै मेलाया 8-9-10 जागोन नायलांदो नोंथांमोनहा नै रेडियानो जाजोबबाय गासिबो नोंथांमोनहा फैबानो जाबाय ओरै नायदो बेयाव स्टेज प्रग्रामनि स्टेज नैबे टावार नैबेजों खेला होग्राफोरनि खुन्थिया थुजोबबाय बे फिल्डआ बेसेबांबा गुवारबावनो जियागुरियाव मेला जागोन रास पुर्णिमा मेला नोंथांमोनहा बयबो लोंखार फैनानै नायफै। 7 बोसोरनि बेजों जासिगोन बेनिखायनो दिनैहाय जोंहा मोनसे नियम बायदियै जोंहा जिरायसालियाव मोजां गाज्रि बिसार आसार रायलायनो थाखाय जोंहा मोनसे अफिस नांगौ दा बेखौ जोंहा खुलिनो थाखाय जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादाव गोबां बिबान मोननाय लाइमोन आफादनि लोगोसे जोंहा कब्रानि बिथाङाबो बाहायजोबबाय जों गासैबो बे ओनसोलाव जेखि जाथि जेखि हारियानो जाया माने जों खौसे थांनो थाखाय जों गासैबो आदिबासिखौ जों लाना खामानियाव लागोन होननानै जोङो बेवहाय दिनै मुख्यथ' बिबान मोननाय आरो रायजो राजा आंनि बिब'जों सोमोन्दो बिबाजै सोमोन्दो जानाय गिबियाव गांसे आर'नाइजों बरायग्रोनाय जानोसै आखाइ खबना रायजोफोरखौ दा बे समाव आदानो गावनि बिबानखौ गथायना होनाय जाबाय बे बोखाना होदो ना स्निथि खेबनि थाखाय जियागुरि गेलेग्रा फोथाराव फैगौ 8, 9 आरो 10 नभेम्बराव जानो गोनां जेनाखि रास पुर्णिमानि फुजा आरो मेला बेखौ खुंफुंनांगौनि जेनाखि दायित्व बे दायित्वआव बिबान मोननाय बे मेलानि खुंफुं आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन बिबानाव थाङो दा बेवहाय जोंहा एसे दसे गसंनानै रंदे जा लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारिया फंनैसो जों समायखौ नस्थ' खालायला जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारिया हयथ'